हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। जायफोर बिथांमोनानोखि बेंकआव साख्रि लानो होननानै नेनानै दंमोन बिथांमोननि थाखाय ओंखारनानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। भारत नाङै 6128 पस्टआव CRP क्लार्कनि थाखाय मासि लांदां जानानै दङ आरो बेनिनो इन्स्टिट्युट अफ बेंकिं पार्सनेल सिलेक्शन थामहिनबा IBPS आ क्वालिफिकेशन थानाय बिजाथि बिथांमोननिफ्राय आर'जलाइ हांख्रायदों। बेनि थाखाय सोलोंथाया खमैबो जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुवेट जानो नांगोन होननानै बुंदों। सोलोंथाइ गोनां जायखिजाया बिजाथि बिथांमोनानोखि बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। बेवहाय फोरमायखानाय बायदि पस्टनि मुङा जाबाय CRP क्लार्क 14। टटेल पस्टआव दङ 6128 पस्ट आरो बेखौ अर्गानाइज खालामदो IBPS आ। आरो बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय क्वालिफिकेशन महरै थानो नांगोन जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुवेट जानो नांगोन होननानै बुंदों। एप्लिकेशन प्रसेसआ जाबाय अनलाइन, नोंथांमोना बेखौ अनलाइनावसो एप्लाइ खालामनांगोन आरो बेनिनो एप्लाइ खालामनायनि फिस महरै नोंथांमोना 850 रुपिस होनो नांगोन होननानै बुंदों। बेनिनो अनलाइन एप्लाइ खालामनायनि स्टार्टिं डेटआ जादोंमोन थांनाय 1 जुलाइ 2024 थामहिनबा थांनाय 1 जुलाइनिफ्रायनो बेनि अनलाइन एप्लाइआ जागासिनो दङ आरो बेनि लास्ट डेट महरै थागोन फैगौ 28 जुलाइ 2024 सिम। थामहिनबा नोंथांमोना 28 जुलाइनि सिगां बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो नांगोन। जिहेतु बे आनजादा भारत नाङैनो जागोन बेनिनो 6128 पस्टनि गेजेराव आसाम स्टेटनि थाखाय थागोन 75 पस्ट। थामहिनबा जुदि नोंथाङा आसाम रायजोनिब्ला अब्ला नोंथांमोना 75 पस्टनि गेजेरावसो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेवहाय बिजाथिनि बैसोखौ खानानै होनाय जादों। जायफोर केन्डिडेट बिथांमोनानोखि 20 निफ्राय 28 बोसोर बैसोनि गेजेराव दङ बिथांमोनासो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। थामहिनबा जायफोर बिजाथि बिथांमोना 2 जुलाइ 1996 खालाराव जोनोम मोन्दों थामहिनबा बैफोर खालारनि उननि बिजाथि बिथांमोनासो बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। आरो बेवहाय आसाम रायजोनि थाखाय बबे जायगायाव बेनि एग्जाम सेन्टारा थागोन होननानै बुङोब्ला बेवहाय फोरमायखानानै होनाय बायदिब्ला आसामाव एग्जाम सेन्टारफोरा जाबाय डिब्रुगड़, गुवाहाटी, जरहाट, सिलचर आरो तेजपुर। बे मोनबा जायगाखौ नोंथांमोना बबेयावहाय सुबिदा जायो नोंथांमोना बे मोनबा जायगानि जायखिजाया मोनसेखौ सायख'नानै एप्लाइ खालामनो हागोन। दानिया बेफोर गासैखौबो मोजाङै मोजां एप्लाइ खालामखांनायनि उनाव बेनि जि एग्जाम खालार बे एग्जाम खालारखौ बेवहाय फोरमायनानै होनाय बायदिब्ला अनलाइन प्रिलिमिनारि एग्जामनि जि एग्जाम डेट बेखौ बेवहाय फोरमायनानै होनाय बायदिब्ला 2024 नि आगस्ट दानाव जागोन होननानै बुंदों आरो बेनि जि अनलाइन मेन एग्जाम बियो फैगौ अक्ट'बर दानाव जागोन होननानै बुंदों। बिदिब्ला जायफोर बिथांमोनानोखि गोसो गुदुं जानानै दङ अब्ला नोंथांमोना फैगौ 28 जुलाइनि सिगां नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै लानांगोन। आरो बेनि बागै मोजाङै मोनथिनो थाखाय आं बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, नोंथांमोना थांनानै गासैखौबो डिटेल्सआव नायनानै लानो हागोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि माबाफोर सोंनो थाबावबायब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जुदि गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामनानै होदो। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानैनो नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनो थाखाय दाबावहरदो। आरो जुदि नोंथाङा भिडिअखौ फेसबुक पेजाव नायगासिनो दङब्ला अन्नानै पेजखौ फल' खालामनानै होनो थाखाय दाबावहरदो।